बर'नि जा आसारखान्थि बे आसारखान्थिखौ लोब्बा लाखिनानै जोंनि बे पर्बतजरा कनस्टिटिउन्सिनि सिङाव बा बियाबनि सिङाव बगरिबारि हालामनि जा दिनैनि बे सेमिनारा जादों मागो बैसागोखौ जोङो माबोरै खुंलांनांगौ बेवहाय जोंनि दायित्वआ मा बेखौ लानानै जा सेमिनार खुंदों बेखौ जों साफ्रोमबो बरायनांगौ एक्सुवेलि आरो दिनै नोंथांमोननि मिडियाजों जोंनि गोदान जोलैखौ गोदान फिरिखौ जों बेखौसो लुबैनांगोन जोंनि जा समाज बा समाज बेबस्था आगुनि समाज बेबस्था बेखौ जोङो बोखांफिननानै सिगां लाङाब्ला बर' हारिया खिन्थु जोबस्रांनायनि लामायाव फैगासिनो दङ मानोना मोनसे खोन्थाया दिनैनि बे ग्लबेलिज्म जा केरेक्टारिस्टिक बेनि गेजेरजों जों मोनदांनो हायो जे मोनसे मासे गिदिर नाया फिसा फिसा नाखौ ग्लब ग्लब बन'नाय जोंबो फिसा फिसा हारिनिनो मोनसे बर' हारिया गिदिर मोनसे हारि जानो हायाखै दिनै नंखायनो बै गिदिर गिदिर हारिया जोंनि राव हारिमु थुनलाइखौ गाग्लोबनो नाजागासिनो दं बा गाग्लोबगासिनो दङ बिनिफ्राय बासायनो थाखाय जोंनि जेनेरेसना इयुन जोलैया रैखाथि होनो थाखाय जों साफ्रोमबो नाजानांगोन बेखौ आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मेसेज होबाय। मागो दमासिया जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनाव ख्रिस्टियान धोरोम बाथौ धोरोम ब्रह्म धोरोम सतसंगि धोरोम कृष्णगुरु धोरोम आरो गुबुन गुबुन धोरोमनि फोथायारि बर'फोर दङ साफ्रोमबो मोनफ्रोमबो धोरोमनि साफ्रोमबो मानसिया मागो दमासिया बर'नि मोनसे गेदेर फोरबो बेखौ गनायना लानो हानायनि थाखाय मोनसे सेन्टिमेन्ट जों लाबोफिननो हानांगोन होमबासो जों हारिखौ बासायनांगोन आरो बे सेन्टिमेन्टखौ इसोरा दाफुंनायाव जोंनो आशीर्बाद होदों बेखौ आं भरसा खालामबाय। थेंक इउ। दिनै बे सरायसर बिल इक'टुरिजम ससाइटिया मोनसे सरायसर बिल फुड फेस्टिभेल खुंदों आरो बेयाव दानि नैबे समाव जोङो मिथिगौ जा जोंहा मोनसे दमासि फोरबो सोलिदों आरो बे दमासि फोरबोखौ मागो दमासि हिसाबै दिनै मुंथिनानै बा बिनि सोमोन्दै बावहाय मोनसे सावरायमेल लानाय जादों। दा बिनिफ्रायनो दिनै जोङो बे मोनसे फोरबोआ बर' माहारिनि थाखायबो मोनसे माहारियारि फोरबो जाय फोरबोखौ बयबो गावबागाव आबाद बोखांजोबनायनि उनाव बा आबाद बोथोरखौ मोनसे समनि माइ आबाद गुबुन गुबुन आबादखौ लानानै दिनैहाय जोङो फिथा सिथाव सावनानै बयबो न'खर न'खर बा गावबागावनि बेबादि मोनसे रोंगौथिजों हारिमुजों सोदोमस्रिजों बेबादि फोरबोखौ फालिनाय जायो आरो दिनै बे रायजोनि गेजेराव जों बयबो बर' माहारिया गावनि बे सोदोमस्रिखौ लाखिलांनायखौ जोङो फालिलांनांगौ आरो बेजों लोगोसे जों मिथिहोनांगोन बावहाय मिथिंगाजों खाब जानानै गुबुन गुबुन रोखोमै बे दमासि फोरबोआव माखासे हाबाफारि थायो जायखौ दिनै जाग्रा मुवा बिफांखौ माने जोङो जिगाबजों खाखननाय दा बेफोर गासै माखासे आसार खान्थिया दिनै बर' माहारिनि गेजेराव बे गेबेङै बर'आ मिथिंगाजों रायजो जायो गेबेङै बर'आ आबाद मावनानै रंजायो आबाद मावनानै न'खर खाङो बा रांखान्थि फेहेरो आरो बेजों लोगोसे जोंनि गासै जे हारिमुवारि गियान बेखौ बे फोरबोजों सोमोन्दो लाखिनानै बायदि फालिथायजोंहाय दिनैहाय दावगालांनाय जायो। दा बेखायनो बे सरायसर बिलनि जि फुड फेस्टिभेलाव बेबायदि सावरायमेल लानायखौ जों बाख्नायदों आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि हिसाबै बिथांमोना जोंखौ आलासि लिंहरनायलाय जोङो बेखौनो मिजिंथियो जाहाथे बर' माहारियाव बे बारस्लायहोनाय अनज्लायनाय गोरोबलायनाय जि मोनसे आसार खान्थिया नैबे फोरबोआव नुजायो बाहागो रानलायनाय गावबागाव फिथा सिथावखौ राननानै जालायनाय दा बे मोनसे मोजां नेरसोन आरो बेखौ बर'आ अनज्लायनाय गनायथिखौ लानानै जाहाथे बेबायदि मोनसे सोदोमस्रिखौ अरायसम लाखिलाङो बेनि थाखाय नैबे सावरायमेलनि गेजेरजों जों बेखौनो मिजिंथियो। आदसा नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै रायजो राजाफोरखौ मागो दमासिनि गाहाम हामलायनाय बावहरगोन जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासै बर' आइ आफा बिदा फंबायजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि थाखायबो नैबे गोथार फोरबो दमासि बोथोराव बिथांमोननिसिम जों गाहाम हामलायथि आरो अनसायनाय बावहरो जाहाथे बयबो गाहामैनो गाहामै बे फोरबोखौ फालिलांनो हायो रंजालांनो हायो आरो बिदिनो जाहाथे बयबो बे फोरबोआव गावबागावनि आबादजों लोगोसे गावबागावनि इयुनाव जि थांखि बिथांखि लानाय बेयो जाफुंसार जायो बिनि थाखाय जों अबंला आर'ज गाबनानै बेखौनो जों हामलायथियो। बेरे फिसिग्रा आबादारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां थाखोनि सावरायमेल एबा मावफुंमेल फैगौ 18 जानुवारियाव चिरां जिल्लानि बेंटल कलेजनि अडिट'रियाम हलाव गोदै जांख्रिथायनि सायाव खुंगोन सावरायमेलखौ
बेरेपसिनो गोसो गुदुं सुबुंफ्रा बे खाबुखौ लानोब्ला थिखानाय फैगौ 18 जानुवारिनि सावरायमेल एबा मावफुंमेलाव बाहागो लानो हागोन।